हाबाफ्रा माला? हाबायाथ' नै जानो गोनांमोनलै दा मा जायो मिथिला आरो। फावसायदो 24 लादो। हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैहाय आङो खालामगोन जाहैबाय प्रेंक कल। सोरखौ खालामगोन प्रेंक कल खालामगोन आङो। मोनसे बाथ्रा आङो मिथिनो मोनदों माने दाख्लै नलेज फेस्टिभेलनिफ्राय इउटुबारफ्रा सासेयाव 50,000 मोनदों होननानैहाय आङो एसे मिथिब्रिदों बेनिखायनो आङो सोरखौबा इउटुबारफोरखौ कल प्रेंक खालामगोन। होनब्ला सोरनाव फार्स्ट खालामग्रोगोन? आदा उफ्रिनाव। आदा उफ्रियाबो थांदोंमोन नलेज फेस्टिभेलाव। बेनाव होहरग्रोनोसै। जाबाय रिंबाय। प्रेंकल खालामनो हागौमोन जों। ना मिथिया नाम्बारखौ? मिथियो। आदा। हेलौ। औ। आदा उफ्रि। औ। आं माबा खोनादोंलै। मा? माथो दाख्लै नलेज फेस्टिभेलाव थांनाया 50,000 मोनबोदोंनो। आंथ' बेखौ मिथिरोङा दै। आं बेखौ मिथिरोङा। आं बिदियावहाय जेबो सोमोन्दो गैफेरा। आंलाय आदा उफ्रियाबो थांदोंमोनलै बेबो मोनबोबाय खोमासो होनदों। लास्ट दिना थांदोंरा आङो। लास्ट खालि बेबो थांनाय जानाय नंलामोनदां। हरफिनबाय फानजोला हरफिनबाय। हेलौ। औ आं माबा सोंहरनोसो होननानै खालामदोंमोनलै। माथो दाख्लै नलेज फेस्टिभेलाव थांनाया 50,000 खरि मोनबोदों इउटुबारफ्रा। खोनादोंलै आङो। मोनदों होननानै आंनो सानसेल'सो थाखादोंना दिन थांबाय अखानायै फैबाय। बिसोरो मालाय मोनग्राफोरा क'क्राझारनिखा खोमा। ए क'क्राझारनि मोनदों नामा? क'क्राझारनिखा खोमा होनदों मिथिया खोनालाबायदोंसो आंबो मोनलाबायदों होननानै। मोनाखै आरो जोङो। बेथ' माबा पलिटिक्सनि नङा नालाय। औ। ओंखायनो जों माने ओरैनो थांलाबायमोन आरो पलिटिक्सनिबा जों थांखायामोन ना। दाबो आरो गरम जागासिनो दं। नोंलाय अबाव थांदों एबार? आं माइसुरावसो दङ। माइसुर माने माबामोन ना कर्नाटकामोन ना? औ औ। एकदमबारे केरेला बर्डार। केरेला थांना फैनो हायो गोसोबा। औ 4 घन्टा लायो थांला। 4 घन्टा लायो। भिडिअ खालामदों आं उसुबिदा गैया दा बेखौनो एदाव हरलाबायनो होनना भिडिअ खालामदोंमोन आङो। उसुबिदा गैया उसुबिदा मोनाखैलै अबाव मोनलाबायदों। आंबो एमजि सोरखौबा मोनथारदों होननानै खोनायाखै आरो ना एमजिआ दाख्लै भिडिअ बानायदों। औ एमजिआबो सोरनिफ्राय खोनानायसो मिथिया आङो। आंबो बेखौनोथ' एमजिनिफ्रायसो नुनानै एदाव हरदों नोंसोरखौ। आंबो नै माबासो बाइक सालायगासिनो दङ पल्टन बाजाराव दङ। आदा अफ्रिखौबो एदाव हरखांबाय आं दुगैदोंनो। औ दुगैगासिनो। ओमफ्राय बाखि खबर मोजां दा? बिदिनोसै गोदाव सोराव मोनाखै भाइ जों मोनाखै नोंसोरसो मोनदों खोमा। होद जोंनिबो नाम लांदोंनो माथो चिराङावहाय। नोंसिनि नाम लांदोंनो? औ। दे होमबा नोंसोर मोनदों खोमा। होद नाम लाङै लाङै जाहैजोब्बायसोदां मोनमारदोंला। आंनि नामखौथ' लाङाखै आंथ' मोनजायाखैबो आंनि नाम लाङाखैबो। माथो जोंनिजोंहाय नाम लिरग्रा एजेन्ट ओंखारलायदों होनना खोनादोंमोन आं। मिथियालै आङो बोरै बोरै खोनायो नोंसोरबा आंबो खोनालाबायदों सोरखौबा बिदिनो खोनालाबायगासिनो। बोरैबा माने बे इउटुबारफ्रा थांसावदोंना गिदिर इउटुबारफ्रा थांसावदोंना बेखायनो मानसिफ्रा सानदों आरो। बोरैबा लिक जाबोलाबायदों। एमजिआव थांदोंमोनबा। थांखादोंमोनना एमजिआव गोबायैनो। थांदों बिदिनो मेनजोर नङा दसोन जोंबो थांदों जोंल' नङा बुहुत मानसिफोर थांदों आरो इउटुबारफोरालाय।
आङो माबाखौसो नायनो बै मा होनो बिबि गब्रायखौसो नायनो थांदोंमोन। बबेखौ? मायाब्रा एक्टरा बिबि गब्राया ना मा होनो? ए बे फैलासो थांदों नोंसोर? बे खालि थांदोंमोन आं। बाखि खबर मोजांखा दा? बिदिनोसै गेजेरावनो बांद्राय मोजां नङा बांद्राय गाज्रि नङा। ओमफ्राय हाबाफ्रा माला? हाबायाथ' नै जानो गोनांमोनलै दा मा जायो मिथिला आरो। फावसायदो 24 लादो। मा? औ। ओइ 23आव लाजाया 24आव ला जरा मिलायनायनि। 23आव बांजों फैगोन ना मा होनदों? 23आवहाय एसे बिजुराना हनै जरा गैया। जरा गैया आरोना जरा जाबाथाय बांजों फैगोन नामा? जरा जाहैबा लादो फर जाहैबा जरा जरा जाबाय दा। सोरथो मेथाइ खनलाबायखो? है लोगोफोर दं खाथियाव। ओमफ्राय जानायफोरा जाखांबाय? जाखांबाय दासो रेस्ट मोनदों नै डिउटिनिफ्राय। दाबो खाना हाबबावाखै माथो ओजोंलाय? हाबाखैलै दासो जारां रां जादों। बेयो नै खोमसिजोब्बाय। खोमसिबाय? औ। स्रांसो जोंनिजों दाबो। खोमसिजोब्बाय मोनानि ओंखाम संसिगोनानो सोरबा सोरबा। दे होमबा भाइ। औ दे दे। औ दे आंबो नै पल्टन बाजारावसो दं। दे दे दे। दानबायलै आङो। अर्डारसो फैलायबाय नै आंनिया दे दे दे। हेलौ। हेलौ। औ। औ मारै दं खौरांफ्रा? खौराङाथ' दानि बिदाया खिथाहरदों माथो मोजांथार। गिलु बालुथारमोनथ' आरो। ओमफ्राय नोंसिनिथिंलाय नोंसोर थानायथिं? जोंनिजों गरम गैया। गैखाया ने? कर्नाटकआव नाङाखै। ए। थान्दासो जोंनिजों औ माखासे गिलुं गिलुं खिथाहरबाय थायोलै। बेनोथ' बे माखा नङालै बे माखासे भाइरेल भिडिअ'सफोरखौ माने नुनानैनो बांसिन गिदोबदों माने मानसिफ्रा। बे भाइरेल भिडिअ'फोरखौनो बेफोरखौबा मानो सेयार खालामोथाय? बेनोथ'। बे बांद्राय जानला मोनला भिडिअ'खौ नुसिगोन। ओमफ्राय बयबो गिसिगोन दा जोंहाबो नै गामिफ्राव गिफैयो खोनानानै बायदिसिना मोनो उसुबिदा मोनो। इसिबां बर'फोर दङ जोंनि साइडथिंजायबो नै। दालाय हेल्पलाइन नाम्बार होबाय दा दालाय। औ औ। दासो मोनदों आं। ओमफ्राय नलेज फेस्टिभेलाव थाङाखै? थांदोंमोनलां दसे ओरैनो साननैसो। इउटुबारफ्रा 50,000 मोनदोंलायनो माथो। माथो होनबावनोब्रा। मोनग्राफ्रा मोनबाय जोंहासो दाय जाहैबाय। एबा सोर मोनखो? जानो। बदनामा गासिबो फैबाय ने? माया? बदनामा। औब्रा। मोनजानायनि बदनाम। आं भिडिअ'सो खालामनानै नोंखौ एदाव हरनोसो सानदोंमोन। आंना फेसबुकआनो गेवबावगासिनो नै मारै जाखोथाय पासवर्डखौनो बावबायसो आं। आंबो बावनानै दंब्रा लगिन खालामनो हायाखै माबायाबो ओमफ्राय मबाइल नाम्बार अटिपि फैग्रायाबो थैबाय। मैयाहाय आं एकदम रिस्टर खालामजोब्बायना बुस्थुखौ। बेयावनो इदि जादों। केमेरा अन दंबावसो आंनिया। ए नोंना? औ। आदा अफ्रिखौबो एदावहरखांबाय आं प्रान्जलखौबो। औ ए। दसे गार्देनाव रेस्ट लानानै। औ औ औ दिउटियाव गैया दिनैथ' साननैसो? दङलै जोंनिया सानदेआवबो डिउटि दङ। ए नंगौ औ ब्रेक नामा? औ दा ब्रेकआव दं। ए। ओमफ्राय बाखि खबर? बाखि खबरलाय बिदिनोसै मोजां गाज्रिनि गेजेरावनो। खाफाल मोनदाफोरनिलाय माथो। मा खाफाल हाबावनाय मोनदासो होनदां। हामालै इदि होननो। समनि गेजेराव टेनसन जायो समनि गेजेराव खुसि। थांलाय फैलाय इदिनो। औ बे एवनाय मानाय गासिबो। महायबासो दं नामा? आं न'आवनो दं नै ए आलासिफोर फैदों।
ए मा इयाव दं खोथांलायनो दे आलासिफोर दङला खोनाया ए आलासिफोर दङलाय दे दङ आलासि फैदों आलासिफोर बुजायनांगोन ना औ दे आलासिफोर दंला दोननायसै औ दे